याव रेखर थास' हायनानै हायथो गरम दं लोगोफोर जोंहा थास' हायनो नागिरदों थास' अमानो दिनै जों मन्दिर उनाव हायनोसै बुरा गुदा रोखोमदो जों थास' हायनो दे जों हायथ'नो बर' ब्लग सानखा अन्नानै साबस्क्राइब आरो लाइक बानायना होदो रायजोफोर माम्बार 1K बानायना होथारदो नायबायल' अन्नानै लोगोफोर नायबाल' थाङा जाय नायोल' नायनानै साबस्क्राइब बानायाखै साबस्क्राइब बानायनो होदो आरो लाइकबो बानायदो कमेन्टबो बानायदो दा बेसेबां होनदों साबस्क्राइबार होगोन ना गैया खम बेसेबां हां थास' हांदोंमोन थास' बेसेबां हां देरबाय थेथला जांबाय सानदुं मैथाफोरा गांसोजों बुंजोब्बाय ना बाजार मैगं बाजार अमा बेदर बाजार मानसियानो गैया लांदां बेदरबो गैया दिनै फैजोब्बायबो माथो मानसिल'मोन जानो ओइ मन्दिरसो नुहरबाय जों दा मन्दिर उनाव खागोन बा जोंहा हायथ' जेरै गोसा थाबायगो बासो गारदो दिनै आथिं रुबायदो लोमजालाबायदां गरम मोनजोबोबा बैसागो मोनफैथारबाय लोगोफोर गावनि दंमोन संखायनाया जोंहालाय सायाव मोसौबो गैया थुखैनो अमाखौनो संखायनोसैब्रा अमाखौनो थुखैनांगोन ने लावबाय नालाय थांखावसै अमाखौनो गाबोन थुखैनि जोंहा बे लावल' मोसौ दंना गैयामोन नोंसा गैया लाखायाखैमोन आं नुफेराखै मोसौखौ न'आव जों लानांसिगोनलै मासे गाय ना गाइखेर सा मोनलोंनायनि गाइखेर फाननो मोननायनि ना लोगोफोर ओरैनो थास्लायस्लाय आइथिया जिरबायदां जों दिनै फैबाय सालबारि बाजारखैजा ओइखौलाय ओइखैनो ओइलाय गोजौ जानो नोंथां गोजौ जानो इले आं बैनिखौ सोंदों दा नाहरसै नै रायजोफोर मालाबा अक्ट'बर मासाव लोखि फुजा नायनो गोसोबा सोरबा फैनो हागोन लोगो गोजौ जानो नोंथां फैथारिखै बे दैमाखौ बारबानो बाजार बे दैमा गोमोनबायाव लागै मोनफैगोन बाजारा गेजेराव दैमा गोमोन ना हयथ' ओइ ना फुजा थिलिया दे मोजां आं दिनै खाया दे आं दिनै खाया दे ओइ जानो सैमाया बबाव बारसोमखो ओइ नै हायाव दोनथ' लोखि मन्दिर सालबारिनि हाखांना फैबायानो लोगोफोर जोंहा अमानि आदारा 20 मिनिटावनो अमा फिबानो बायदि अमानि फैसा लानो मोजां आदार गैयाबा थास'खौनो रुना होयो दा
नांगौ मांसेया रानना अमानो होग्रोनांगौ जुनार बुस्थु ना होमबा बेखौ जुनार बुस्थु नायना दोनबाबो थैया है आंसो नै अमा मानै लानोसै एबार लोखि फुजा मासे बेनोसै ओमफ्राय मागोआव मासे नायनो र' लाबनो नोङो तरमुस लाबोदों आरो नोङो दैयाव सोमना दोनदो ना मा होनोमोनलाय वाटारमेलन वाटारमेलन माने दैनि मिलन तरमुस माने थान्दा तरमुस जाबा दै थंगानि थांना लोंनाय जायोनो दै थंगानि थांना लोंनाय जायोनो तरमुस मोनसे थान्दा माबायदि मोजां देरबोबाय नालाय अमाया दाखालसो बायदोंमोन ओइ नै मासे नै बेखार गरम मोनदों याव जायाखर' थास' हायनानै हायथ' गरम दं गैया दङ दंनाया ओमफ्राय मोनहानो नागिरबाय हायथ' जिराव थांनो गिदिं नै खानसै माबायावसो गोथौआवसो गरमथार मोनजोबबाय आंखो नै न' मोननोसै जाय बिथांमोना साबस्क्राइब बानायाखै लाइक आरो साबस्क्राइब बानायना थाब थाबनो 1K बानायना होदो आंखौ अनथारदो नायोल' मानसिफोरा फिसा फिसा इउटुब नालाय नायफिनजाया हायथ'आ इउटुब फिसा नालाय दासो खुलियो आंनियालाय भिउआबा 28,000 29,000 थांबाय टटेल फुजा होबाय हे ओइ फुजा उनाव मन्दिर उनाव सिङाव हे हाबाखै दैयावलाय मानो हाबनांगौ बोरियावनो ओइयो बोरि सिं माखायाव बिदि जाना दङ खावसे आं मोखांखौनो हाखावना फैगौमोन मिथियासै खानाया माबा रायखसफोरसो जाना दं गोमो स्लां गरमथार मोनदों हायथ' एबार तरमुसखौ जानोसैनो दहाय लाबोबाय थाइसे बेनो तरमुसखौ दैयाव सोमना दोनदो हायथ'आ दहाय लाबोनायखौ गुसु गोदै जालायोनो फ्रिजआव दोननाय बायसा बेसेबां होनदो नोंसो मिथिगौ बा नों गावनो लाफै आं लाबाखैना फैसा होखो 30 थाखा होखोमोन बाजार थांहैदों हायथ'आ मैया थांना आंखौ जों हेबफैदो सा मोनलाङिनि गेसावना ए सेवबायमोन एसे यावनो थादो गोदां नै मानसि जादों खैबेसे बानायगोन साथामनि सैथामल'सो हास
Saya sabri yang mau dulu sase. Sase mau dulu mana? Nggak tahu sana ki. Rekos ya. Gede. Gede. Emang kita mau nalap nih? Apa ya saya kan? Tanda mana ini? Langsung sih. Ayo kau sih kena darurat. Ikut. Main dah apa? Turmus sang deh. Ambil azan macam mana? Macam mana ya? Saya kerja ni. Sungguh lain aja sih salah ni. Udah. Pernah berapa le? Tapi orang ada macam gusu, alap gede dah ya. Gusu na. Kalau siapa hidup ni nak. Ada turmus ay. Turmus ay. Kalau ada turmus ay belak. Kemarin ada ini. Gede. Turmus 1 kg 50 gram itu salah. Terus Gwdan.
जोगोनार पेटलानो बिगुरखौ हैनो र' अमानो पेटलानो मोनसे नांगौमोन ना अमानो गेन्द्रानो आगाद दं ओइनो दाउआ गाखोजोब्बाय खुसेंग्रायाबो अरफायो अबे अमाया उदैया थान्दा मोनलायलायदों संख्रि लायदों लाबोलाय गरनैनो माइसा मोनजायो संख्रि होबा खौबो जानोसै बरिया नुखादों अमा बेदर माबा सानदों संनाय बेदर बादि खालामो संख्रि लगायबा गोथावथार जायो आं दहाय नोंखौ सोंथारनो नागिरदों टेस्टआ बेलेग जायोना मै बेदर सानदों जों गोजानो अमा बेदर ताजा आलु होबाबो गोथाव मोनो खोमा बानलु होबा माबा आं आलौल' होनफ्लांग्रा जाबाय जोंनिखैजा फानलु होनो माबा ओइ जानो मानो जायो बेयाव आलु फिसा थुफ्लेनानै जा माबा होनानै फानलु गुराया मेसेङाव मोननाय जादावबा जानो सुखुलाङोहाय बेखौबो जा माइब्रा थावनि फिथा जानांसिगोन नारेंखल होनानै बिदि